खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodoNews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामबोदों नाथाय सोरनि गोहोम मोननानै बिथाङा दिनैसिमबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ बेनि सोंथि बेरखांदों फोरमायथिनो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बोख्लायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामबोदों मैयानि सानावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव धर्ना होनाय हाबाफारि लादों आरो प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि मावख'खौ थाला मारिनानै होदों बिथांमोना फोरमायथिदों दि रां जाख्ल'नायनि दायाव आरो गोबां फान्डनि रां जाख्ल'नायनि दायाव प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ आसाम CM भिजिलेन्सआ एरेस्ट खालामदोंमोन बेनि उनाव बिथाङा हाइकर्टनिफ्राय स्रोदै बेल लाखुमानानै अफिसखौ सामलायबाय थादों जायनाखि बिथाङा दायनिगिरि बेनिखायनो बिथांखौ जाहाथे थाबैनो भाइस चेन्सेलरनि बिबाननिफ्राय बोख्लायो बेनि थाखाय आसामनि गभर्नर जाय चेन्सेलर जानानै दङ बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि आरो प्रमद बर'निसिम दाबि दैखांदों बिथांमोनहा लोगोसे प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ गुबुन गुबुन फान्डनि रां जाख्ल'नायनि अनगायैबो साख्रि होनायनि मुङावबो रां जाख्ल'दों बेबायदिनो अफिसनि गुबुन गुबुन फान्डआवबो रां जाख्ल'दों बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आनजादनि जेंना आरो आनजाद सामलायगिरिया जि मोजां नङै आखुथाय दिन्थिदों बेनि सायावबो सांग्रांथि होयो एबसुआ जाहाथे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोजोन थासारि फैयो मानोना बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि गोथार सम्पति होननानै बुंथियो सोमावसारनाय बिथांमोनहा मणिपुर रायजोआव हारिनि दाङाबाजियाव 900निफ्राय 1000सो सुबुंफोरा आइजोफोरनि गाननाय जोमनाय खुनानै इनायै आइजोफोरखौ लामायाव थाबायहोनाय बेनि उनाव हानजा जिनाहारि खालामनाय बे जाथाया समाज बिजोङाव जोबोद गोसारदों जाथाया ओरैबायदि सोंखारि जाथाव आरो हादरनि थाखाय लाजिनांथाव दि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो मणिपुरनि जाथायनि सायाव खुगा बेखेवनो गोनां जाबाय बे भिडिअ भाइरेल जानायनि सिगां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मणिपुरनि जाथायखौ लानानै माब्लाबाबो खुगा बेखेवाखैमोन दा बिथाङा खुगा बेखेवबाय आरो जायफोर दायनिगिरि बिसोरखौ निमाहा होनाय जानाय नङा होननानै खोथा होदों बिथाङा बुंथिबावदों दि मणिपुरनि जि जाथाय बे जायखिजाया सोद्रोम गोनां समाजनि थाखाय लाजिनांथाव पाप आरो दाय मावग्राया साबैसे आरो सोर बियो गावनि जायगायाव नाथाय मान सन्मान खहाया गासै भारतनिनो जागासिनो दं 140 कोटि हादरनि सुबुंफोरखौ लाजि फोनांदों होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे भारतनि गासै रायजोफोरा जाहाथे गोख्रों आयेन बानायो गुबै बिमा माहारि आरो बिब' बिनानावखौ रैखाथि होनायाव जाहाथे गोख्रोंसिन आयेन बानायो बेनि थाखायबो बुंथियो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार मदिनि अनगायैबो मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह बिथाङाबो बेनि सायाव गोख्रों बिबुंथि होदों आरो थैनायनि साजा होनाय जागोन होननानै दायनिगिरिफोरनि हेंथा बिबुंथि होदों बिथाङा नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि भिडिअआ भाइरेल जानायनि उनाव रायजोनि पुलिस आरो सेन्ट्रेल फर्सआ हाजो हायेन गासैबो ओनसोलफोराव सिग्रोमदों आरो मोन 126 चेक पइन्ट बानायदों आरो बे जाथायजों सोमोन्दो थानायखौ दासिम 452खौ हमनो हाबाय होननानैबो मिथिहोदों बेनि मादाव गुबै दायनिगिरिनि मादाव सासे दुथां हुइरेम हिरादास मिथि 32 बोसोर बैसोनि दुथांखौबो हमनो हानाय जाबाय आरो दासिमबो दुथांफोरखौ हमनो थाखाय संदाननाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों फैगौ 3 आगस्टनिफ्राय हादराव जागोन 132थि डुरान्ड काप क'क्राझार गुवाहाटी आरो कलकातायाव जागोन डुरान्ड कापआ क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 5 आगस्टनिफ्राय जागोन फुटबल गेलेनाया जेराव बड'लेण्ड FC-आबो डुरान्ड कापआव गेलेनो जायगा मोनदों 5 आगस्टआव बेलासिनि 2:30 बाजियाव बड'लेण्ड FC-आ राजस्थान इउनाइटेड FC-नि हेंथा गेलेगोन 17 आगस्ट बेलासि 6 रिंगायाव बड'लेण्ड FC-आ इन्डियान आर्मी FT-नि हेंथा गेलेगोन आरो 19 आगस्ट बेलासिनि 6 रिंगायाव बड'लेण्ड FC-आ उड़िसा FC-नि हेंथायै गेलेगोन गारि मटर बा मटर साइकेल गोदान बायोब्ला दानिया नोंथाङा होनो नांसिगोन गोबां टेक्स आसाम सोरखारा साखा खब्रै गारि आरो साखा खबनै गारि गोदान बायनायनि सायाव रेजिस्टार खालामनायाव वान टाइम टेक्स होनायखौ गोबां बांहोबाय साखा खब्रै गारि बायनायनि बेलायाव GST गैयालासे गारिनि गुबै बेसेना 3 लाखसिम जानायाव बेनि 4.5% टेक्स होनो नांगोन 3 लाखनिफ्राय 10 लाखसिमाव बेनि 7% टेक्स होनो नांगोन 10 लाखनिफ्राय 20 लाखसिमाव बेनि 10% टेक्स होनो नांगोन आरो 20 लाखनि गोजौनि थाखाय 14% टेक्स होनो नांगोन साखा खबनै गारिनि बेलायाव एक्स-श'रुमनि बेसेनाव 1 लाखसिमनि थाखाय बेनि 6% होनो नांगोन 1 लाखनिफ्राय 3 लाखसिमाव 8% होनो नांगोन आरो 3 लाखनि गोजौनि थाखाय 9% होनो नांगोन
बिजेपि सोरखाराव गोबां टेक्स बांनायखौ लानानै सोंखारिदों बेरेखा दोलोआ। बिजेपि दोलोआ मिरुआवबो आरो रायजोआवबो सोरखाराव दङ। बिथांमोनहा माबोरै मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोगोन आरो बोरै टेक्स बांहोगोन बेनि सायावल' सानबाय थायो। दा बे समावनो बेसिमहालागै टेक्स बांहोदोंब्ला आरो उननि समाव बेसेबांसिम बांहोबावगोन होननानै सोंखारियो बेरेखा दोलोआ। रायजोनि दाब दाब जायगायाव फैगौ 24 जुलाइसिमाव गोबां अखाजों लोगोसे मोफ्लामनाय, खोरोमनाय आरो बारहुंखा बारगोन। बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायावबो गोबां अखाजों लोगोसे बारहुंखा, मोफ्लामनाय आरो खोरोमनाय जागोन। बेनि थाखाय इन्डिया मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट IMDआ सांग्रांथि फोसावदों। क'क्राझार जिल्लायाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों, अदेबानि येल्ल' एलार्ट फोसावदों। दिनै गोबां खोरोमनाय, मोफ्लामनायजों लोगोसे बारहुंखा बारगोन। 22 जुलाइयाव गोबां अखा, 23 जुलाइयावबो गोबां अखा हागोन। चिरां जिल्लायावबो 21 जुलाइ आरो 24 जुलाइयाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। बाक्सा जिल्लायावबो 21 जुलाइ, 22 जुलाइ आरो 24 जुलाइयाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। उदालगुरि जिल्लायाव 21 आरो 22 जुलाइयाव गोमो गाबनि सांग्रांथि फोसावदों। अदेबानि अखा, बारहुंखा बारगोन। अदेबानि फैगौ 24 जुलाइसिमावनो बिटिआरनि दाब दाब जायगायाव अखा, बारहुंखा, मोफ्लामनाय आरो खोरोमनाया जागोन। मणिपुर रायजोआव आइजोफोरखौ गाननाय जोमनायखौ होनानै लामायाव फिदिंनाय जाथाया थारैनो बोरै बोरै जामारनायमोन बेफोर दा गासैबो सोराङाव फैबाय। नोंथांमोननो मिथिहोनाया गोनांदि बे जाथाया थांनाय 4 मेआवनो कांप'क्पि जिल्लानि बि फाइनम गामियाव जादोंमोन। नाथाय मणिपुरनि माखासे ओनसोलफोराव इन्टारनेट बन्द थानायनि थाखाय भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसाराखैमोन। जाथायखौ लानानै गामिनिनो गाहाया थांनाय 21 जुनआव साइकुल पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। एफआइआरआव मख'नाय बायदिब्ला 900निफ्राय 1000सो मेथि हारिनि हाथियार लानाय सुबुंफ्रा बि फाइनम गामियाव गाग्लोबफैदोंमोन, जेराव दुथांफोरा न' बां सावनानै होनायजों लोगोसे बेसेन गोसा मुवा बेसाद, मोसौ मोसा, फार्निचार, माइरं दैरं, रां रुफा, गारि मथर गासैखौबो लुथिनानै लांजोबदोंमोन आरो दुथांफोरनि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो थाखायनो 3 आइजो आरो 2 हौवा गासै 5 हाग्रायाव थाखुमादोंमोन। बिथांमोनखौ रैखा खालामनानै पुलिसआ पुलिस थाना फारसे लानानैबो फैबायमोन। नाथाय लामायावनो दुथांफोरा बेंथेनानै 5खौबो पुलिसनि आखाइनिफ्राय लांफिनदों आरो आइजोफोरखौ लामायावनो गाननाय जोमनायखौ होदों। बिब'खौ बेबायदि अनागार खालामनायखौ नुनानै सासे फंबाया हेंथा होदोंमोन, जायनि थाखाय दुथांफोरा फंबायखौबो जायगायावनो बुथारदों आरो गुबुन सासे हौवाखौबो बुथारदों आरो आइजोफोरखौ लंथं खालामनानै लामायाव थाबायहोदों आरो हानजायै जिनाहारिबो खालामदों। चिरां जिल्लायाव सिखावनि उदखार, हरसेयावनो खावनानै लांदों गंसे स्कुटि आरो गंसे पालसार बाइक। रायजो नाङैनो सिखाव दाखाथि आरो लुथिनाय जाथाया बांदों। नोगोरारिफोरखौ रैखाथि होनायाव फेलें जादों प्रशासना। सना रुफा, गारि मथर बायदिखौ सिखावनि उदखारनि थाखाय दोनथ'नो हायै बायदि थासारि जादों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना दादगिरि हाथिसार ओनसोल फुलबारियावबो हरसेनि गेजेरावनो रुबा बसुमतारीनि गंसे स्कुटि आरो डिजेन बर'नि गंसे पालसार मटर साइकेलखौ खावनानै लांबाय सिखावा। सिलानिफ्रायनो खावनानै लांदों मटर साइकेलखौ। सोर खावदों बेखौ एसे थाल मोन्दों आरो सिखावखौ हमगोन होननानैबो फोरमायथिदों खावजानाय बिथाङा। लोगोसे सिखाव खावनायनि सोमोन्दै पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिहोदों। खावजानाय मटर साइकेलखौ नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। स्कुटिनि नाम्बारा रुबा बसुमतारीनि AS19R1074 आरो डिजेन बर'नि AS15Q2067 पालसार मटर साइकेल। खावजानाय मटर साइकेलनि सोमोन्दै खौरां हरनो थाखाय फन नाम्बारा 7099085758 नङाब्ला 7002097839 बेफोर नाम्बाराव खौरां हरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।